Đấy, ở đây, ở đây khi đi làm thì mà bé, đi ngay thì mà, ở đây bây giờ khi nhà này, ở đây thằng này, ở đây thằng kinh sĩ ở đây đi làm, thằng kinh sĩ đi làm, thằng kinh sĩ bên này đi làm. Đó không phải phim nào đấy, đi bây giờ đi về trong đó đi, giờ mà không muốn đi về thành phố. 인베 장난해 칼람나네 장난해 이게 작은할배 이지마 다시 그동안 릴라 좀 받아 못 가질래 우리 장난해 장난해 이게 피냐네 이 좀 피냐네 이잖아네 좀 말아 부모님 배송 봐 저번에 우리 잘 좀 쓰라 가서 공복 들래 금수 칸나네 레버 좀 들래 리모트 이중 나이에 액발이냐 레모 프로로 모라서 프로서 이런 거 보고 와야 돼. 배사냐 맞아. 다음 배사가 봐 가는 배 색깔 잘라야 돼. 가지 잘라야 돼. 다음 서비스 하는 거 이제 남자 이래. अब आपको टेबल आपको खान गिला से पहुंचा दे तीन मुझे गिला में प्लीज एक मुझे गिला ये बाबा ने ये वर्ड में मानी बीमा 33 बाबा मानी बे आलूनी ये एक से भी बे ये एक से भी ना बेबे ने बाबा माने ये वर्ड को बाबा ने ये पुलिस ने से डायरेक्टर ने से ये बे हाग्रामा जिल्ला पुलिसआबो पुलिसआवबो आं मोनबाय नैबे आलायना खिन्थु माबाल' आंना डिरेक्टरल' पुलिसना दा सोरनाव दंथाय सोरनावबा दंफैयो माथ्राव सानैसोनाव दं दानो आंनावसो दं सानदोंमोन आं दाख्लै सानैसोनाव बुंबाय थैनायाबो मेडेला आंनावसो दंथ'गौ ना बुंनो दा कालेक्ट खालामनांगौ आरो मिउजियाम खालामगोन जोंना क'क्राझाराव मोनसे फिल्म मिउजियाम खालामगोन माने गोदो फिल्म जाजेननायनिफ्राय मोनसे आरो दासिम आरो लेटेस्ट मोनसे ओरै नाम लिरनाय माबायो माने एबार बर'फोर लाबोनांगौ एबार बुरजा लाबोनांसिगौ एबार माने गेप बुंनो थांबा आलायारन 86आव मोनबाय आं बिनि उनाव बर' हिसाबै हाग्रामा जिल्ला बेनो लाख आरो ओमफ्राय दासिम गैया दा माबायाव मोननांगौ दा माबाया मा होनलाय माने मोनसे खनसे माने 4 बोसोर गेप आरो बर'आ आरो गेजेराव मोनसे फिल्मा दाउ जोंना माबासो मोनदों दस्रासो बुंनो हायो आरो एक्सट्रा अडिय'खौ लानांगौ बे जोबथेब लानांगौ बे नाग्रा होनना बुंदोंमोन नाग्रा बे जोंना मोनसे बायलै स्पेसियेलसो बे माबा मोननायसो आं बेखौ बे लाबोदों बे माबाया जोंनाव हाजोआव सोलोंनानै बे खालि Amerika saya mau di negeri sebelumnya, story kapan? Kamera apa? Mana itu? Nilai kamera. Ini beri kamera aja di mana yang bagai, jadi Royal ya, Villa itu second World War ini pun mau, nilai kamera second World War ini tak tapi lah nilai kamera mana yang ini दा माबा प्रब्लेम बाहायो सानखौ माबाजों थायो बेटारि गैयालासिनो आखाइजोंनो रेकर्ड खालामनाय स्क्रिन खालामनाय बिराद बे वर्ल्डनिफ्रायनो बेटारि गैयाबाबो बिदि स्क्रिन खालामनाय बिराद फेमास आरो दासिमबो बेटारि जोबबाबो बेटारि गैयालासिनोबो स्क्रिन खालामनो हायो ओरैनो माबा एनिमेसन खालामनाय एनिमे माबा दं नैबेखौ खेवबायसो जेनेबा नैबेखौ खेवनानै मोनसे साबि बायदि सोबाय फिदिंबाय खेबबाय आरो जोब्बाथाय बेबायदिनो आरो Itu banyak sekali. 16 mm
बेजों माबा बिराद मोजां जायो माबायाव आलादायाव जालांखौ बे माबाया फार्स्ट लानाया बेबायदि केमेराजों लादों 16 mm बेजों लानाया सबसे बेस्ट आलादायावथ' अनेक टाइपनि केमेरा लादों ना एखमबा बेनिखाय थाबसिन केमेराजों लादों Soalnya sampai semua saksi kustunya berengaman. Anjingnya bergumujang dulu rengaman. Buah jawab basi rengaman manis sekali. Kino angni kemayona angila basi pinan canci kali. Angni pingguna ang pulau lain itu bagaimana artis lingkungan lain kerja. Ang lain lawan ini dan ang harsing di basi kita usah biar lah. Mereka bunga pulau jalan naik yang bang, yang minyak sini bawa ke, dan itu lah sumber yang itu. Kita alih siapa ini? Ambil di bayi bagus ya, ambil yang sedikit pelan lah, ambil jalan dari itu lebih baik lagi. Sedikit cuma bisa kan yang sesuai. Ambil sini mana yang sangkar bang masuk, anggur gaji lain yang ini anggur bang supaya Baik ada nih tak? Anggur